don't learn about money in the school, right? जोङो स्कुल टाइमनिफ्राय जोङो फैसानि सोमोन्दै फाइनान्सनि सोमोन्दै सोलोंनो थाखाय मोना जेब्ला जोङो मेच्युर जायो जेब्ला जोंनाव माबा मोनसे रेसपन्सिबिलिटि फैयो अब्लासो जोङो फाइनान्सनि थाखाय नलेजखौ मोनो फाइनान्सखौ जोङो मानो नांगौ हाउ फाइनान्स इज मस्ट इम्परटेन्ट इन आवर लाइफ जोङो मेच्युर जाब्लासो बेखौ टाइम मोनो बाट बै टाइमाव जोङो हाहैजोबनो हाया आरोखि ना एस पार माइ एक्सपिरियेन्स आङो ओरै गिदिंनानै ओरै खामानि मावनानै बेबायदि एक्सपिरियेन्स मोनदों कि नोंथांमोना सोरबा बुंनो हागौ कि जो भी हो ना कुछ भी बोलो आप कुछ भी सोचो बाट फाइनान्स इज मस्ट इम्परटेन्ट आङो ओरैबो बुंनो साना कि फाइनान्स